गरमाव उपाय गैया नङाबा दोनबाय थाबाबो गाज्रि जागोन ओंखाम उखैयाखै उखैदो जाना फैबाय एसां गोजानाव दा मारै जाहैगोन आया मा बेसां गोजानखाय सालाबो So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, नोंथांमोननो बुंनानै नै आंनि मोनसे चेनेल दंमोन ना 1,17,000 साबस्क्राइबार गोनां आंनि मेन चेनेला सो बे डिलीट जानाया बोसोरसे बारबाय दे दाखालि 19 तारिखाव बोसोरसे जादों डिलीट जानाया ओमफ्राय दा 19 तारिखनि उनाव चेनेल डिलीट जाखांनायनि उनाव जुवा बोसोर आरोना दाफोरबायदि समाव ओरैबायदि डिप्रेसनाव दंमोन आङो 3 बोसोर खामानि मावदों आं बे मोनसे चेनेलखौ 1,17,000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हानो थाखाय ओमफ्राय जास्ट 1 सेकेन्डआवनो डिलीट जालांदों ना ओरैबायदि दुखु नांदोंमोन ओमफ्राय डिप्रेसनावबो थांना दंमोन आं चेनेल डिलीट जाखांनायनि उनावबो दा जिखुनुला दा दिनै खामानि दं आं थारमाने दाखालिबाव देखायदोंमोन आं बेयावनो कालार फोननानै आं हुगारफिनदोंमोन ना बेयो गुफुर गुफुर जाना दं बे गुफुर फुनदोंमोन आं ओमफ्राय एसे खारजोबाखै नालाय दा बेयाव एसे पिंक कालार लाबोनानै होनानै दोनसै ओमफ्राय दाखालि कालार लाबोखादोंमोन ना बेयाव व्हाइट कालार बानायनो होननानै बेखौबो दा आङो बे रुमखौथ' चेन्ज खालामला ओमफ्राय कालाराथ' लाबोखाबाय दा आङो मोनसे सु ब्रास लायनि लांहेनाव ओमफ्राय बाहेराव फोननानै दोनसै आङो आं मानसि लायना फैनिखासै खामानि मावग्रा फैलाय जेबो खामानि गैयाना दा जों सानैजों खामानि मावदोंसै ना दसे माबा मोनसे देखायगोन आं फै गाखोना नों So guys, नै आं लाइनाव थांनायखौ देखायदिया डाइरेक्ट लाना फैबाय कालार मोनसे पिंक कालार ओमफ्राय बे सु ब्रास होननानै बुङो बेखौ बाहेरनि थाखाय फोननो बेजों फोनगोन आरो खामानिया इनो So guys, दा नै बेखौ माबाना लानांगोन बेखौ दासो लाबोदोंना बेयाव औवा माबा गाजोल दोना लादोंसै नै बेबायदि फार्स्ट 40 रुपिस बेयो मोनसेयाव ओमफ्राय बेजों फोनदोंसै आरो बाहेरनि नालाय डाइरेक्ट बेजों फोनखागोन माबा बे गिदिंग्रा रुलारखौ इउज खालामा बाहेरनिखौ दाखालि मिलायखाजोबना दोनदोंना नै दा आरो बेयाव लुफिनदोंसै आं वाइट Ay, ya. Ay. So guys, दा रेडि जाजोब्बाय बेखौ बोखांदोंसै बोखांना डाइरेक्ट फोनखादोंसै जायो बे पर्दाखौबो बोखारनांगोन नङाबाथाय जानाय नङा साफा सेस जाजोबगोन दे गाखोदो हाय वाह गरम बेनिखायनो बेजों फ्रन्ट साइडआ लागायदों गरमाव उपाय गैया नङाबा दोनबाय थाबाबो गाज्रि जागोन So guys, गोलोमफ्रुजोब्बाय साफा ओमफ्राय नै एसे फोनहांबाय बे गोसोमा दा एसे गुफुर जालांजोबगोन ओमफ्राय नै दा बे जाय एसेल'सै ओमफ्राय बै जाय लामा साइडनिखौ फोननानै दोनसै साफा सेस गरमा ओरैबायदि अयथासार दहाय फुङाव बारा गरम नङामोन खोमालै ना दासो फुङाव थान्दामोन ओमफ्राय नै दासो कालाराबो थोगोन ना थोलाथाय बारा गैला बायदि दंना थांगोन ना आंनियाबो र' आं देखायनो थांनो हानाय बायदि मोनदों आं जेनटेन थांगोन नामाथाय बैजाय साइडआव 10 लिटार लाबोदोंमोन 10 लिटारनि बेजाय खेबसेयावनो जोबसिगोन माथो खमसे खम अलराउन्डार फोननो गोनांबाथाय 40 लिटार कालार नांगोन नामाथाय आं साननाय बायदियाव आरो बेखौ ओमफ्राय देनां आरो बारान्दाया जाबाथाय आरो एक्सट्रा जागोन देनां फोनखादोंसै दा पुरा कमप्लिट जाबासो फोनखादोंसै ओमफ्राय स्टार्टिं खालामगोन जानुवारिनिफ्रायसो स्टार्टिं खालामगोन जेब्ला दांगोन ना बेखौ आरो टिं होनाय मा होनाय बारान्दानि खामानिखौ जानुवारियाव स्टार्ट खालामगोन आरो ना मानोना आङो गासैबो बोसोरावबो जानुवारिसो स्टार्ट खालामखायो फार्स्ट स्टार्टिंआवबो जानुवारिनिफ्रायनो ओमफ्राय दाखालि खेबसे बानायनायाबो जानुवारियावनो मानोना टाइमिंआ मोजां जायो बे समाव ओरैनो दाथ' बानायनो हायो खिन्थु टाइमा मोजां ना टाइम मोजां नङा माने बिदिनो आरो मिलायहैया टाइमा दा दसे जिरायनानै दसे फोनबाय नैबे जायबो कमप्लिट खालामना दोनबाय
बेजायना बारा कालारा एसे गैथाराखै खम खालामना होबाय उनाव फोननानै होबावनोसै होमबाथाय रानबाथाय बै गोसोम गोसोमा खारजोबगोन आरो दा गुफुर जाना थाबाय हाय दाय गैला मेंबाय गासैखौबो सुजोबना लादोंसै सुजोबनानै गामियाव ओंखारलांनोसै दसे बेलेग नुबायथ' दे डाइरेक्ट होना वा बेफोर बुस्थुफोरखौ गासैखौबो मोजाङै दोननांगौ उनाव खामानि होबावगोन बेयो देनां आरो देनां कालार फोननांगौ ना दाथ' ओरैनो बे बेकारखौसो गारनो बानानै फोननानै होबाय थफ्ला थफ्लि लालायनानै दासो हलाय थान्दाखौ दैखौलाय मा देना जागोन आरोलै साफा सानसे खारना थाहैयो नामा ओमफ्राय मानसिया मा जाना फैखो इसान हा मा बयलार बेदर आरो ना आरो दालि आरो फान्थाव एवनाय वाह पटल ओइ दे मिथिबाय बहुद दं होननांलासै आरो जानो लिंबा थाङा खामानि दं नाखै आबाय नायलाय बेखौ भिडिअ लादो दहाय आंनि बाइक लाना थांदों बे दाबो फैयाखै दा आरो उल्टा आंसो थांनानै लायनो गोनां जादों एबार Hey guys, welcome back to my channel and another vlog. So guys, दा दुब्लियाव फैना दं नै सासेया हाग्रा फुनो फैदों आइमोना बै एसे आगोलाव दङ ओंखाम जानो फैबायानो बेदा जाखो 8टा जाबायना दा आङो दसे नायदोंसै दब्लायबोसो जाखो फुंनिफ्राय फैनानै ओइलै फुगासिनो दंमोन आथिं ओइजा ओमफ्राय फुफैदो बेसेबांबा हाग्रा दा बिराद हाग्रा जाखांदों ओमफ्राय बेखौ फुखांबाथाय खामानि गैथ'लालाय आरो दाखालिबाबो हासार सारनानै होदोंमोन आं मायाथ' जेसेबां गाज्रि जायाखै थिगानो ना थिगानो ना मायोबा हासार नाङाखै हासारखौ मायाबा नाङाखै हासार खेबसे सारखांबाय खिन्थु नाङा जायगायाव आरो खेबसे सारना होबाथाय आरो मोजां जायो आरो स' गाइस दा दिनै हाग्राया बेसेबां बुरजा दब्लायसेल' होनदों ना बे दब्लायसेयावनो बाराद्राय दङ बेखौ फुखांबाथाय बारा गैला आरो मैया बुंदोंमोन सानसे 3 मानसि लानानै सानसेयावनो कमप्लिट खालामनो हागोन होननानै दिनै 8टा 9टा जालायलांबाय दाबो दब्लायसेखौनो हायाखै एसेबां फिसा दब्लायखौनो हाग्रा बिराद हाग्रा जाखादों ना माइयालाय फुबालाय मोजां जागोन दा हासार होनांगौमोन आरो खेबसे एसा बुरजा ना गोलाव बिराद हाग्रा नै जमथार ओंखाम उखैयाखै उखैदो जाना फैबाय एसां गोजानाव दा मारै जाहैगोन आया मा बेसेबां गोजानखाय सालाबो मेथाइ सा मेथाइ नामा बिस्कुट थांबाय थादोंसै आं